हाय लोगोफोर, नोंथांमोना बोरै दङ? मोजाङैनो दङ ना? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौ नायनो होननानै नेगासिनो आरोना, नाथाय आङो हगारनो हायाखै। मानो होनबा आङो लोमजागासिनो आरोना लोगोफोर। दिनै सानबायानो जाबाय खोना, दाबो मोजां जायाखै ना। लोमजानाया एसे हामबाय, नाथाय गगा मोननाय आरो गुजुनाया दङ आरोना। भिडिअखौ आङो मैयाबो बानायनो नागिरदोंमोन आरोना, खस्थ' मस्थ'यैबाबो ससेबाबो बानायनो सानदोंमोन, नाथाय आङो हायासै आरोना। ओरैबायदि गुजुनाय जादों लोगोफोर, माने मा बुंबावनो। सानसेया हरसेया गुजुबाय थादों आरोना लोगोफोर, ओमफ्राय उदैयाबो जोबोद सागासिनो, गुजु माने उदैयानो साग्लिजोब्बाय आरोना, ओमफ्राय गोरनायाबो सादों। दिनै उन्दुलाङिया सानब्रै जाबाय लोगोफोर। फुंनि 5टा बाजियावसो एसे उन्दुलाङो आरोना, माने उन्दुलांनो ओंखारबानो गुजुयो। ओमफ्राय बिदियावनो उन्दुलांनो हायाखै आरोना लोगोफोर, उन्दुनो ओंखारबानो गुजुयो। दिनैबो आङो बानायनो गोसो गैया लोगोफोर, माने जोबोद खस्थ' मोनगासिनो आरोना, उदैखौबो गोरनाखौबो आरो खर'आबो सायो गुजुबाय थाबा। दिनैबो आङो बारा गोलाव बानायनो हानाय नङा आरोना लोगोफोर, ओमफ्राय भिडिअखौबो ओरैनो नर्मेलै बानायना दोनसै आरोना लोगोफोर। उनाव लोमजानाया गगा मोननाया हामबाथाय मोजाङै बानायसिगोन आं गोलावै। ओमफ्राय अनसुलि आइ गदायखौबो गोबाङानो नेबाय दङ नायनो होननानै, ओमफ्राय बेखौबो बानायनोनो हायाखै आं। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो, उनाव बानायसिगोन आरोना मोजाङै। वाव, जा समायनाखा बिबारा राहुल, नुदोंना? मा एसे समायना बे पार्कआ। आं बे पार्कआव फैनानै बेसेबां मोजां मोनोसै राहुल। नंगौना सना? औ नंगौथ' र'। सोरनि फन फैदों राहुल? आरो नोङो मानो रिसिभ खालामाखै? है न'निसो, न'निफोरा फन खालामदों। नायनि नोंनि मबाइलखौ। बा नोङो एसेबां सोख खालामो आरो आंखौ। न'निलै न'नि। नोङो थगायमाराखैथ'? बेले आरो फैदों। मिसाखौनो रिसिभ खालामनाय रखम खालामनानै रायज्लायफ्लानि र'। न'निलै न'नि आइनि माबा लाइमोन। र' दे, नोङो जेबो बुंथ'नाङा, आं रिसिभ खालामनि। हेलौ आयै। नै सगावनो दंथ'यो र', दसे थाना थांगोन र'। दे होमबा आयै दोनथ'नाय, लोगोफोर दंसोयो। दे। मा सोंहरनाय आया? बिदिनो अबाव दं होननानै। नों मानो एसेबां सोख खालामबाय थायो सना? नों रिसिभ खालामैखाय खालामदोंमोन आरो। बारा सोख खालामबाय थानांला, मोनथिगौना? आं ओरैनोबाबो गाबोन समफोर गुवाहाटियावनो थांखानोसै। नुनाय नंला आंखौ, जाम्बिलाय नोङो नुथ'नाय नंला। बेनोथ'। मानोथ' सोख खालामबाय थायो होमबा? सोख खालामनांला दे। ओजों आरो गुवाहाटियाव थांनानै आंखौ बावलांनाङा आरो, साफा सिख्ला नुबा अबेबा गलि लांगोन। गलियालै, नों थाखानायावलाय आंलाय मानो गुबुन सिख्लाफोरखौ नायनो? आं नायनायानो थाङाना। नायनाङा दे सना, आं दंखायोना। जागोन दे सना, नाया। राहुल, आं बे बिबारखौनो मार मोजां नुथारबायलै, आंखौ फट' लानो ना बेयाव? बेनिख्रुइ सिगाङाव मोजांद्राय दङ, थुथांनि। सिगांलाय एक्सफोरखौ लाबोदोंमोन नामा इलि? धै नोंनाबा खालि आरो उदखिया। एक्सफोरखौलाय मानो लाबोलाबायनो, आं लोगोफोरजोंसो फैदोंमोन। लाबोनोबो हानाय ना, नोंनाथ' एक्स दङमोन। गैयालै, ओमफ्राय माबायासो गोसोथोनो नागिरसैमोनलै आंखौ, सनियाया, मोस्रोमनि हौवानि बिनानावा, नेरसोननि बिनानावा। सनिया ना? मानसियानो माबा थांथार। औलै, मोजां मोनथारा आं, दाथ' थांखाला देनाय। नोङो सनिया लानाव थांनो मोना दे, बुंना दोनखाबाय आं। दाथ' आङो ओरैनोबाबो नेरसोनजों लोगो जाखाना खेबसे नांज्लायनायनिफ्राय। मोस्रोम बाजैजोंनो सोख खालामदोंमोन आंखौ, मिथिगौना? सनिया लागायना होनानै। नोङो होमबा मोस्रोमखौ मोजां मोनमारोमोन नामा? थोद, आंलाय मोस्रोमखौलाय मानो मोजां मोनलाबायनो? आरो मोस्रोम बाजैयाबो बेफोरबायदि नंखाया, मिथिगौना? बिजों आं रायज्लायनोनो थाङा, फनफोराव SMS फोराव नाम्बारानो गैया। बिसोरनाव थांबाल'सो माथो होयोमोन। नोंबो मानो एथ'ग्रा सोख खालामग्रा जालांखो? नोंलाय माथो सिगां बेफोरबायदि नङामोन? ओरैनोसो बुंदोंलै आङो। बेफोर बाथ्राया ओरैनो बुंनाय बाथ्रा नङा, मिथिगौना लाइमोन? जागोन दे बुंला। नोंखौ सनिया दाङोमोन नामा? आंलाय मानो दांनो होनो बेखौलाय? खिन्थु मोस्रोम लानाव थांनो मोनला दे। बे नेरसोननि बिनानावा नोंखौ गोसोथोनो नागिरना, नों थांनो मोनखाला दे। थाङालै, थांखाला, बेसेबा गोबाव जाबाय, नोंखौ मोजां मोनि सिगांनिफ्रायनो थाङाखै। थांखानांला। है सना, मा पार्कआवलाय मा बेरायनो फैदोंना नांज्लायनो फैदों? बेफोर खोथाखौ बादो, सिगाङावथ'। आंखौ बेयाव फट' थिखांग्रोनाय खेबसे। दालिमानो फन हरलायबाय खोना, ब्लक खालामना दोनथ'नि र'। राहुल, सोरनि फन फैबाय थायो हा? आयानो हरबावदोंलै, आयानो। नायनि। नै नाय, आइ लिरनाय दंना गैया नाय।
फोथायबाय ना फोथायबाय? सरि दे नोंखौ सेक खालामनायनि थाखाय। इट्स अके एबारनिफ्राय सेक खालामनांला दे। जागोन दे सना। बासिबायदि जेनथेन दालिमनि नाम्बारखौ आइ होननानै सेभ खालामना दोननायखायसो नङाबा महाभारत रामायण जागौमोन। बा राहुला आंनि फनखौ रिसिभ खालामलायाखै आरो मानो बेफोरबायदि खालामोबा आंखौ सम बिजिबा बिजि बुंनांगौ ना रिसिभ खालामनानै खेबसे। आं बेस्थ'थ'र' दायो फन हर बेफोरबायदि होनबाबोथ' जायोना बेखिनिखौबो बुंनो हाया आरो रिसिभखौनो खालामा। मानोबा बेफोरबायदि आं बेसेबा गोसोखांदों मानसिखौ भिडिअ कलसो खालामनो नागिरदोंमोन आङो। आइ बिखुनजोनो फन हरनि र' खेबसे। हेलौ बिहामजो मा खौरां? दंथ'यो आयै। बा खबर लाथाराखैमोन माथो? औलै आयै। ओमफ्राय राहुला फन हरगासिनो ना? औ हरगासिनो र' आयै नाथाय दिनै आङो हरदोंमोन हमाखै। मानोबा बेस्थ'सो नामा एबा न'आव दंना गैया? नोंनि फनखौबो रिसिभ खालामाखै आंनिखौबो खालामाखै आरो अबावबा ओंखारलांदों माथो फुङावनो लोगोनियाव थांनो होननानै। बेनिखायनोथ' रिसिभ खालामाखै खोनादे होमबा लोगोफोरजों बेस्थ' खोना। औ बेनोथ' बिहामजो दे जेबो साननाङा दे हरगोन दे बिदिनो आरो मालाबा लोगोफोरजोंबो थानांगौ जायोना। औ बेखौनोथ' आंबो जेबो मोनाखै मोननायालाय। दे अब्लालाय मालाथ' फैनो नागिरदों फैलायदो आलासि जानो। थांगोन र' आयै गगा मोनगासिनो र' हामबाथाय थांगोन। गुजुनायबो जासोदोंलै आयै। औहाय बेनोथ' मानसिफोरा जासोदों बिदिनो आंखौबो मोनदोंथ' गगा। बेनोथ'। ओमफ्राय माबा गाबोन नङाबा समफोर थांगोन माथो राहुला गुवाहाटियाव थांसिगोननो खिन्थादोंना? मा गुवाहाटियाव थांसिगोन? ओहो आंखौलाय माथो जेबोखौनो खिन्थायाखै। दायो खिन्थागोन खोना दे। होमबा गुवाहाटियावसो थांमारसिगोन ना? फैथ'ला नामा दा? ओहो दा थांबाथाय फैथ'नाय नंला खोनालै बिहामजो मागोफोरावसो फैगोन खोना। थांथोहाय माबाफोर बिजनेस खालामोनो खालामैथो गुवाहाटियावनो। दाबा मा बिजनेस खालामनो सानदों बियो? बिजनेस माने दखान होगोन खोनालै गस्लाफोरनि लंपेन्ट गस्ला। दे मोजाङानो दे। 3 लाख होदों आंनो बिनो बिजनेस खालामनो थाखाय। दे होमबा बिहामजो खौरांफोरा मोजांबा ओरैनो? औ दंथ'यो दे आयै। दे अब्लालाय ना बिहामजो नै आंहाबो एसे खामानि दङ र'। हारसिं मानसि मावख'नोनो हायाहाय। दे बिहामजो दे। लोगोफोरजों थानायखायनोथ' आंनि फनखौ रिसिभ खालामाखै। खर'आ दिनैबो एसे साबाय दं। दाय मावनायनि आंखौ बालफा फियात मोदाय भुतफ्रा आंखौ बुलांनांगौ दिनै बालि। जेनेबा गावसोरनिसो बिराद जागारदों आरो आं दाय गैया मा गैया आंखौ बालि गावसोरनि जेबो जानो थाङाखैलै आंखौ बेयाव बुलांदों र' नोंसोरखौ आं बालफाफनि आत्माफोरखौनो आङो गारालै आं बारा जालानानै बाल बिसोरखौ। दासो तत फैदों नोंहा हा? नोंहालाय माखौथ' इसिबां दादागिरि हो नों आंखौ दादागिरिसो बुंदोंना? आंहाबा मा जादों बेयाव नोंनि बायसि बिब'मोन आङामोनलै आङो एथ'ग्राब फाल्थु बिब' जुमाय फेनानै लामायाव गोलैना थायो आयु सोरखौ नुदों नोङो? जोंफोर गामियाव रावबो नोंनि बायसि एथ'ग्रा अगजाय गियान गैयि मानसि गैया मिथिगौ ना? पुचुकु सोबागासिनो सोबागोन मिथिगौ ना? सोरखौ जुमाय फेनानै लामायाव गोलैना थानाय बुंदों नोङो हा? जुमाय फाग्लिफोरालाय अबाव गोसोआव थानो देनै साला आइ आफामोननि गन्थंखौसो हास'होबाय नोङो मिथिगौ ना? लाजिया नोङो हा लाजिया सासे सिख्ला मानसि जानानै बेफोरबायदि लोंनानै गोलैना थानो हा? बाल सोर लोंनानै गोलैना थाखो? आंखौ मैया आत्मायासो बुलांदोंमोन मिथिगौ ना? आं बेयावनो फिजानानै गोलैना थादोंमोन आंसो मिथिगौ बेसेबा गोसायै बुखादों आंनि खर'आव आत्माया मिथिगौ ना? आं बे जायगायावनो गोलैनानै फिजाना दङमोन। जुमायखौनो लोङाखै आं मैया लोङाखै जागोन माबा लोङाखै जागोन जमाय मोनामसोदोंमोन नोंखौ आइया दिनै साबुद होगासिनो नोङो बिखुङाव थाव फुनना थाखा।
नोङो बिनि सिगाङाव आंखौ केन्सार बेमार जादों होननानै फैसा बिना लाबोदोंमोन नामा नोङो? बुंनाय आंलाय मानो मा खर'नि फैसा बिना लाबोलाबायनो आरो नोंखौलाय मानो केन्सार बेमार जादों होनलाबायनो आंलाय खर'आव माथा मेलेम गैया नामा आंनियाव? होमबा बिबारि आब'आ नों बेफोरबायदि बुङामोनबा ओरैनो बुंफैगौमोन आरो बिबारिलाय असुद फुखा मानसियानो गुन्दिसो नोंलाय मा मिथिगौसि? बिबारि आब'आ जेबो गुन्दि नङा मिथिगौना? जिखि जाया आब' नोङो दिनै साबुद मोनमारगोन इहु आं जोबोद मोजां मोनदों नोंखौ साबुदोबा गुन्दि साला नों आंखौ बेफोरबायदिसो बुंदोंना? नोंसो गुन्दि आं गुन्दि नङा मिथिबाय? जुमाय लासिंसिं लामायाव गोलैना थानो लाजिया जोंफोर गामियाव सिख्लाफोरखौथ' बादो सेंग्राफोराबो बेफोरबायदि गोलैना थाया मिथिबाय? सेंग्राफोरल' नङा बोरायफोराबो बुरिफोराबो बेफोरबायदि गोलैना थाया। ओइ पापि गथ' साला थालि गथ' बेसां बुंनांगौलै आंखौ बै बिफां सिङाव थानाय मोदायासो आंखौ बुलांदों खर'आव ओमफ्राय आं फिजाना थादों मिथिबाय? बाल बखिबाय थानाङा दै आंखौ नङि बदनामफोरखौ ओरैनो होलाबायनाङा न'नि मानसियानो जुदि बेफोरबायदि सानदोंबा आरो बाहेरनिफोरखौथ' बादो नोंसोर न'नि मानसिफ्राथ' आंखौ एसे फोथाय बबे खर'आव आत्मा दङ जोंफोर गामियावलाय जेबो आत्मा सात्मा गैया गावगायानो मबाइल बायनायनि खुसियाव जुमाय माखाखौ लोंनानै फेनानै गोलैना दङ ओरैनो आत्मा फुटफोरखौ दाय होनो फैदों साला नङि बदनामफोरखौ होनो फैदों आत्मा मोदायफोरखौ सालारि ओइ पुचुकु बारा बखिबाय थानाङा दै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे आं माने रायज्लायबाय थानो हाला आंनि माथोआनो एसे बोरैबा जालांबाय माने ओरैबायदि गुजुनाय जादोंना लोगोफोर गुजु माथोआनो आंनिया बायलांजोब्बाय आरोना रियेलावथ' जोबोद गाज्रि खोनादों दा बे कार्टुनखायसो जेबो गाज्रि खोनायाखै बारा खोनादों थेवब्लाबो रियेलाव बोरैबा खोनाद्रायदों आरोना ओमफ्राय दा आंना माथोआनो ओंखारला जाबाय दे लोगोफोर हामबाथाय आं मोजां गोलाव बानायनोसै दे दिनै ओरैनो नर्मेलै बानायना दोनबाय थेवब्लाबो नोंथांमोना जुदि भिडिअखौ एसेबाबो नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना हायाबाबो दिनै खस्थ'यैबाबो बानायथारबाय नोंथांमोननि थाखाय दे होमबा लोगोफोर गाबोन जुदि जेबो जायाबा लोगो मोनलायसिगोन थेंक इउ